Hello logofer, welcome back to Sangsar Debani another vlog. So logofer dini vlog ama jagan nongthangmona ro title ara thumbnail khonne thari ni michikabai janago nonga hanba logofer theblaबो आंनि खुगानिफ्राय बुंनोसै आरोना आं ना मोना गुरना नागिरनो नागिरदों जेखायाबो जा फिसासा जोंहा आइया न'आवनो हेबनायमोन लोगोसे खबायाबो फिसासा आरो मोजां जायाखै थेवब्लाबो जिहेतु गुरसाबनो एसे मोजां जायो आरोना थ' लोगोफोर दिन्थिलांनो हायो ना हाया नाजानोसै आरोना भिडिअ खेबनो हानायाथ' कम्पालसरि नङा मानो होनना बुङोब्ला आं सेल्फि लानानै माबादि ना गुरनो नङा होनबा लोगोफोर हारसिंसो गुरहैनो नागिरदों मैया ना माने नुनाय बादि मोनदों आरो बेखायनो गुरहैनो थांनो नागिरदों थ' नायलांबाय थादो लोगोफोर जोंहा दादिया ना गुरनो फैदों नै मोनबाय एंखावरि नै लोगोफोर माबा नाखौ नुदोंना नुवा नुदों ओइया नै इंखावरिखौ बिराद गोथाव मोनो जानो नै देखायलाय लोगोफोर नै ओमफ्राय खर'खौ एसे सेफायना लानोसै आरोना जा सान्दुं गोसाखा लोगोफोरनि मानै मोनबावनोसै ना दिनै फार्स्ट टाइम ना गुरनो नायदों आरोना लोगोफोर बिराद बोसोर जाबाय मोनदो बार आंबो साथा लायालै नों लाब्रा साथा लाया लोगोफोर नै ना गुरनायखौ बार बारदों ना गुरनायखौ नेदोंलाय आदा नै मोनदोथ' एम्बुखौनो जायोलै ना आंना मैयायावनो ना नुलांदोंमोन ना जों मोसौ नागिरनायाव Rồi đã điều rồi nó gurdu. Anh nó मोनबाय. गांजेमा हमो. मानै लोगोफोर माबा सिंखावरि आरो गांजेमा. सिंखावरिखौ सोदो. सोबाय. नै दा दिहुरा मोनदो. जि मोजांखा. गांजेमा आयो हायमा दै जबो गांजेमा आयो हायमा दै जबो गांजेमा आयौ लोगोफोर ओरैबायदि खुसि जादोंना लोगोफोर बिराद मेंसोबाय आरो खानायखौ नायलाय आइला जायला जाजोब्बाय ओरैबायदि मेंबाय लोगोफोर गोलोमफ्रुजोब्बाय नै ओमफ्राय नाखौ दा दिन्थिगोनल' आङो लास्टाव भिडिअ खेबबाय थानो सोलाबासै दे लोगोफोर माने आजा फिसाया भिडिअ खेबनो रोङा नालाय बारा बेखायनो दा दिन्थिनोसै लोगोफोर न' सहैनानै नै बेयो गामिनि आनैमोननियाव जिरायदों आरो दा आङो दसे नै लेसु सायाव ओरैबायदि बार खोलो बारदों जि मोजां नांखादों लोगोफोर नै लोगोफोर आं गुरनाय नाया आं एंखावरिखौ गुरदों बिराद बुरजाखा लोगोफोर नाया ओमफ्राय बोरै मेला गांजेमाया हरै गुजिबारियाव सावबानो जायो आइया गांजेमाखौ मा सावदो आरो नायानो मोनाखै लोगोफोर दसेल' गुरदो नालाय 20 मिनिटफोर जादों खोमा ओमफ्राय एंखावरि गोजा मोनजोबो आरो ना ओमफ्राय गांजेमा मासे ओमफ्राय मागुर जालाय मोनजोबदों आरो मानैसो बेखिनियानो लोगोफोर नै लोगोफोर थाइजौआ थाइसेल' आरोना माबा बिराद मुलि बादिखा जोङो बेखौ 7 मानसिजों रानना जानो नागिरदों आयं आं ओमफ्राय जोनोमसा ओमफ्राय ओरैबादि साइज आरो सिङाव मादि मिथिला जाना नायनोसै जोङो लोगोफोर फार्स्ट टाइम बुंजायो आरोना बेनो थाइजौआ थ' लोगोफोर देग्लायथ' थाइजौ गैया जों गामियाव मिसाखौलाय मा बुंनो बायनाबो जायाखै आरोना जोङो ओमफ्राय जानोसै लोगोफोर दहाय ना गुरखांनानै दायो मोनाबिलि सेन्टारावहाय मोनाबिलि सकआवहाय थांनो फैदों आरोना मानो थांनो होनना बुङोब्ला
रिसार्ज होनायनि फैसा हैनांगौ दङ आरोना लोगोफोर स' बेहायनो थांगासिनो नै बिथिजाय जोनोमसा आजाजों आंजों थांगासिनो साइकेल सालाय 3 किल'मिटारफोर सामथिं जागोन खोमा बे माबायाहाय ओमफ्राय नै बे न'आमोन आरोना दुखाननि लानो न'आ ओमफ्राय गामि गामि थांगासिनो सान हाबहां जानायजों ओरैबायदि बार फ्रेस नांदों आरोना लोगोफोर मोजां नांसोदों ओमफ्राय नायनोसै मा जाबोनाय जायो ओंखामसो जाना फैदों जोङो दासो ओमफ्राय मोजां बुस्थु नुयोब्ला जाबोनोसै आरोना नै लोगोफोर जोंनि लामाया जि मोजां नांदो बे ससेया रिपेयारिं खालामदो आरोना मोजां नांसोदो लोगोफोरनि ओमफ्राय बै सोनाब साइडनिखौबो नै एसे गाहाम नांसोदो ससेल' ओमफ्राय बेखिनिखौ बनायफिनगोननो बै सासेया गुबुन कन्टेक्ट लादों आरो गुबुन सासेया बे सासे कन्टेक्ट लानाया जोब्बायनो उनाव दिन्थिफिनगोन आङो नै लोगोफोर बेनो मोनाबिलि सेन्टार आरोना लोगोफोर मोनाबिलि सका बेनो ओमफ्राय बेन स्कुला बैखिनियाव दङमोन आरो दा सका बारा गोदोरबो नङा बारा फिसाबो नङा आरोना मैगं थाइगं मोनसे बैथिजाय दायो खिथिगोन र' बाहाय ओइ दंफांखौ जि साइज नुदों लोगोफोरनि कृष्ण सुराज ओमफ्राय नै लोगोफोर इ दखानावनो आमायनो फैसा फायदो रिसार्ज होनायखौ ओमफ्राय लोगोफोर बे आमायनिबो माबा इउटुब चेनेल दङ आरोना जिउ राहा ब्लग होनो मा होनो अमा फार्मनि माबा भिडिअ शेयार खालामबाय थादोंमोन ना आङो कमेन्ट खालामबाय थानाया नैबे आमायानो आरोना बेनि इउटुब चेनेलनि ट्रेनारा लोगोफोर नै सिंग्रा जाबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आजाया नै गजा जादो ओमफ्राय हारसाफोरनिसो आरोना ओमफ्राय मोजाङानो नांगौ जानो थनै जाखांबाय जोङो लोगोफोर सकनिफ्राय दायो थांगासिनो आरोना नै जोनोमसाजों आंजों ओमफ्राय लामाया ओरैबायसा गाज्रि माने साइकेलखौनो सलायनो हालिया आरोना आङो ओरैबायदि मेंजोबनाय मोनबाय लोगोफोर लामाखौ नायलाय लोगोफोर लामाखौ नायलाय लोगोफोर माबायसा नुदों ना लामाया आयु गिलुंसो साइकेल गिलुंसो साइकेल सालायगासिनो आरोना लोगोफोर नै नायलाय लामायानो ओरैबायसा हामालै लोगोफोर माने मा बुंनो आरो बेनिखायनो मेंग्लिजोबखायो लोगोफोर नै लोगोफोर बेयो जाहैबाय गामि खाथिनि बिस्तिबार हाथाय आरोना बिस्तिबाराव हाथाय फिसा जायो आरो बाजार फिसा जायो लोगोफोर ओमफ्राय बिनि सेरावनो बाथौ थानसालि दङ आरोना लोगोफोरनि आनसलिकनि थानसालि बेयो थ' लोगोफोर जाखिनि हायो नोंथांमोननो आङो दिन्थिबाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जायैफोरा जोबजासे नायदो बिथांमोननिसिम गोसो सिंनिफ्राय 1 सेकेन्ड थेंक इउ स' माच टेक केयार लाभ इउ अल बाय लादो